वेलकाम बेक माय चेनेल लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय नै जोङो नोंथांमोना थारमेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ जों बहाय थांनो नागिरदों नै जोङो फेमिलि थांनो नागिरदों आरो ज'नो नै थ'थ' बिदिब्ला जों बहाय थांनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर चलो नै लोगोफोर मोनफैबाय जोङो बाथौ खेराइ रिजर्टआव मोनफैबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो मा देखायनो हायो आङो देखायलांनोसै एसे अखानायखाय माबाबायहाय एसे बादामालि माबा खाजोब्बाय गोसोम गोसोम दोनदो दे चलो अभी नहाएगा पहले बीचिंग से कोई होना वो अलग कर दिया हाग्रा जाजोब्बाय गैला हाग्रा जाजोब्बाय मोनफैबाय ग्राफोरा नै स्राव स्रावथार दुगैग्राफोरा सिना फैखो बे मिथ्रि खालामनांगौ नामाथाय हरै गानबावबाय नै आयै सासेयाल' होख्रावबाय थाथोंसै गैलाहाय आयौ ओंखारा नै नों नाहराखै नों गिदिर मानसिखौ लाना फै खारनाङा गोलैगोन गथ'फोरजों दुगैफानांबाय आरोना गेदेर मानसि गैया नालाय बिसोर सानैल' आं दुगैफाबाय ससमाखौ खुला ना मा जाखो मोनसेखौ लाबाखै ओंखारदो दुगैग्रानि बियो गिबाय आंथ' गोदोनासो मोनखादों जेरबासो फैदो एफा गिदिरखौ लाबोबाय दे थांदो हाबदो एफा गिदिरखौ माबानो हायाथ' नोङो बाबा हनै गोदोनासिम जाखायो नै बेजों हाया बाबा बेजों हाया नोङो मोनहाया एखेसो दे हाबदो मामिया हाबखाबाय नाय ओरै फैग्रो आं हगारगोन फै लासैनो फैद' नैबे सिङाव होनना मा दुगैनाय जाखो बेलाय दुगैनो फैनाया फैदो आं आखाइ हमना हरबानो दा थांखा बैथिं उरायलांगोन दा देलाय इयाव हमथानानै थालाय आथिंजों माबा सानस्रिनाय आथिंजों
आखाइखौ ओरै खालामनांगौ औ बिदि खालामनानै खांख्रायसो जाबाय बेहा ओइ बिदि नङा बिदि दुगैयो मा मिथिनावलाय बाबायाबो होख्रावफाबाय आरोना गावहाबो दुगैफानो मोननो गारि थाबबाय थाङा थाङा हा दुगैखांबायहाय जोंहानो फुरि सेन्देला आंना सेन्देला बेयावनो दं माथो जायब्रें जाजोब्बाय फैले फैले इसोरथ' ट्रेनजों खारफागासिनो सानैया लाबोनो थिनबाय आं लाबोगोनदां नैयावनो हाबनोसै नामा दायो मानसि दंसोबाय दैया मानदों एसे जानो हामसै मा सोरबा दं गैयाखै रावबो ए बेयो बबेथिं दाना आन्दायगोन बिसोरो फैदो नैयाव ओइ ओइ गाखोनो हागोन बे गोजौनो नायनोसै एसे जाग्राफोरालाय होननाय बाबाया फैया नों गथ'आ लिंहरबाय फैया नाय दासो सान्दुं दुंबावबाय दा गस्लायाव खोलैना लाजोबबाय बाबा मा लोंदों नों मा लोंदों ए गावहासो र' बाबा लांसै बिदि नुहुरग्रोबायना नै सासे बिब'जों फैसिगोन दे बिब'जों मोनसे दहर मोनसे बाबानिसो होग्रोनांगौमोन ने yang mama beda di sini aku semua mana pun sana mana nggak lewat di mana di sekolah lah berdua yang sih udah nggak sekolah bagus itu bahannya ke semua
Cool lah, ang nang aku. ใส่แล้วหนึ่ง 是我，哎。जाखांनानै दसे रेस्ट लाबाय आरोना ओमफ्राय गथ'फोरखौ गेलेहोबाय नै tuition来बावनोसै बियो बिबार खाय बावनोसै बियो दा बाबा फैदो ओइ जि आयै गाबज्रिगासिनो गाबज्रिबा आब'खौ आब'न इदिखौ सालाय बरननानै जिवानिफोरानो गेलेनानै दासो फैदों नै खुमाबाय मालाय सिरिनो बोरैथो नोंनि ससमा लाग्रायालाय सिखारोबो जिरायोबो फैदो खेबसे माबानायनि थांदो गाखैदो गाखोला दे थांसै थ' होमबालाय थांसै नों बाबा लोमफुजोब्बाय नुवाखै गेलेनानै